खुलुमबाय बयखौबो दिनै आङो दङ आमटेका MPHC माने मिनि पाब्लिक हेल्थ सेन्टार सरकारि माने देहा फाहामसालि दे बियो बेवहायनो दिनै मोनसे हाबाफारि दं जाय भिडिअखौ आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांमोना नायदो मेहेरगोनां माने सरकारि मोनसे देहा फाहामसालियावदि बेफोरबायदि हाबाफारि फार्स्ट टाइम दे आंनि थाखाय नोंथांमोना सोरबा नुबायब्ला अन्नानै प्लिज कमेन्ट अके बेवहाय गोबाव समनिफ्रायनो मावबोनाय सासे 4th ग्रेडनि मिस्टार मनिन चन्द्र ब्रह्म होननाय जोंनि ओनसोलाव बयबो सिनायो नैबे बिथांनि दिनै रिटायारमेन्ट दिन माने रिटायार जासिगोन बिथांखौ अफिसियेलि दिनै बिदाय होगोन बिनि थाखायनो नैबेवहाय मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लादों नोंथांमोना नायलांनो हागोन दा बेवहाय गिदिर मानसिफोर फैदों बै समनि मावलांनाय डक्टर प्रदीप नार्जारी बे बिथांमोनाबो फैदों आरो गोबाङानो सिनायो जोंनि ओनसोलाव माने डक्टर प्रदीप नार्जारीजोंहाय गोबां मानसि बेवहाय चिकित्सा होजानाय फाहामजानाय गोबां दं आरो बेयाव जोंनि ओनसोलावहाय दिनैनि नैबे भिडिअ नोंथांमोना गोबां डक्टर्सफोर नुनो हागौ दे मानो होनोब्ला माने बै समनिफ्रायनो मावलांनाय जाय डक्टरफोर बेयाव पस्टिं जानायफोर जोंनि बे ओनसोलनि सुबुंफोरखौहाय चिकित्सा खालामलांनाय फाहामथाय होलांनाय बिथांमोन दिनैहाय नैबे प्रग्रामाव बाहागो लागोन स' नोंथांमोना लोगो मोनगोन गोबां बेसेन गोसा डक्टर्सफोर दै ओरैहाय एसे स्टेज जाबाय एसे मोसानाय माने हाबाफारि जागोन नालाय बेयाव दा बेकग्राउन्डखौहाय बेनाराव नायना ला बेयाव नुगोन नै फेयारवेल सेरेमनि अफ मिस्टार मनिन चन्द्र ब्रह्म दिनै 2 नभेम्बर 2022 बेनो जादों जोंनि आयं मनिन चन्द्र ब्रह्म बिथाङा 4th ग्रेडआव मावबाय थादोंमोन जोंनि नैबे आमटेका MPHC आवहाय दा बिथांनिनो दिनैहाय रिटायारमेन्ट दिन माने रिटायार जासिगोन दिनैनिफ्राय बिनि थाखायनो हाबाफारि लादों आयंआ बेवहाय माब्लानिफ्राय जइन जायामोन साख्रियाव 84 जानुवारि 1984 बेनि सिगां आरो महायबा मावबावदोंमोन नामा मावाखै बेयावनो फार्स्ट ने डक्टर प्रदीपजों आरो डक्टर प्रदीपजों प्रदीप नार्जारी डक्टर प्रदीप नार्जारीजों मावफाबाय थादोंमोन दा बेजों लोगोसे बेबायदिनो मावबोनायावहाय नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स मोनबोदों जोंनि एलेकायाव मावबोनानैहाय मावनायाथ' पाब्लिक सेवा जाहैबाय दा मावनांगौ जेखौ रोंदों बिसोर फोरोंनाय डक्टरफोर फोरोंनाय बायदि मावनांबाय बिदिनो पाब्लिकखौ सेवा खालायनांबाय डक्टरफ्राबो साथिनो मोनामोन बे समाव गन्दगलबो जाहैबाय एसे देशनि बेनिफ्राय बे समाव थासारिफ्रा माबायदिमोन जोंनि ओनसोलावहाय आयं थासारिफ्राथ' गिथाव बाथावमोन ना बे समाव माने गावजों गाव एना एनि बहुद गिथाव बाथाव महर लादोंमोन डक्टर थाया रावबो थाया लांनोबो हाया फारसेनिफ्राय जेरावबो कमिउनिकेसन गैया फारसे गिनांगौ फारसे जाहैबाय बेफोर बहुद खैफोद थांबाय खैफोदनि गेजेरजों दा उथ्रिबाय आयं हेफाजाब होनायनिफ्राय साबेसे गथ' जोनोम जानानै थांखो एसेसो बुंनो हानाय साबेसे बायदि बहुद बुरजा हाजार ना हाजारजोंसो खोथा माने गोबां मानसिफोर माने डेलिभारियावहाय जिनाखि सासे सुबुंनि थैनाय आरो थांनाय सम नैबेफोराव हेफाजाब होबोनाय नैबे आयं बेखौ आं ओरैनो बुङाखै जोंनि ओनसोलनि मानसिफोरनाव सोंफैयोब्लाबो नोंथांमोना मिथिगोन आरो बिनि बिसय ना आयं बे समावथ' कमिउनिकेसन गैयामोन ना बिराद बिपदआव दंमोन जोङो अन्तत' आमटेका पाटाबारि खैलामैला बे बहुद कन्डिसन गाज्रिथारमोन आरो कारेन्टबोथ' गैयामोन कारेन्ट गैया कारेन्टबो गैया लेम्प सावनानै लेम्पसाव डिलिभारि मावनाङोमोन माने नैबे आयं मनिन चन्द्र ब्रह्मआ गोबां सुबुंफोरनि थाखाय माने इसोर बायदि खामानि मावबोदों दे बै समाव ओरैबायदि खस्थ' खालामनानै ओरैबायदि सुबुंफोरखौ बासायबोदों जोंबो एसेब्लाबो मिथिगौ आरो बै समनियाथ' गोबां मिथिगौ स' बिनिखायनो दिनैहाय नैबे बिथांखौ बिदाय होनायनि सम जादों बे समाव बेनिखायनो जों एसेब्लाबो दुखु मोनदों दे लोगो नैबे हाबाफारियावनो जानाय लोंनायबो बानायदोंमोन ओमफ्राय फ्राय जाखांजोब्बाय होनदां ने दंबावो जालानो आलासि दंबावो ना बे मामोन ना खर' दे जादो ओरै लाब्रा दंमोन आंबो जादों नैबे लाब्राखौ बिराद गोथाव जादोंमोन औ जा गोथावखामोन सोर सङाथाय आसा बायद'फ्रानो सङा नामाथाय नों संनायनि नै लाब्रा संग्राबो ओनखा गोथाव मोनगुयदों मोननायालाय गोथाव जामारदों गामलायावनो साथामसो जानायसै नामा दे जादो बे समावहाय दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों जोंनिनो बै समनिनो मानगोनां सार माने डक्टर प्रदीप नार्जारी दा नैबे ओनसोलावहाय बै समावहाय बियो मोनसे हेल्थ सार्भिस होनानैहाय सारा गावनि एक्सपिरियेन्सजोंहाय माबोरै बे जोंनि ओनसोलावहाय सार्भिस होबोआ नैबेखौहाय जों सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि
खुलुमबाय दिनैहाय आङो बे प्रग्रामाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों आरोखि मानोना आमटेका you can say it is my second home आंनि फार्स्ट सार्भिस लाइफआनो बहायनो जोनोम जादों आरो आरम्भ जादों ओमफ्राय आङो बहाय अलमस्ट 5 years आङो 85 निफ्राय 90 सिमाव थांबाय खामानि आं बिराद गोजोननाय मोनदों बे समावहाय जुदिও बेकवार्ड जागामोन खुनु इलेक्ट्रिसिटिनि खोथा गैया खुनु वाटार साप्लाइनि खोथा गैया खिन्थु बहायनि मानसिफ्रा आंखौ ओरैबायदि अननाय होदों आं बहाय थानानै गोजोननाय मोनदों आरोखि ओमफ्राय खुनु आंहा मोनसे प्रब्लेम फेस जायाखै बहाय जोंनि माबायावहाय सार्भिस होनायावहाय बेल' आरोखि जे आं जेसेबां होनो हाथावथावमोन बे समावहाय खुनु बेवहाय कमिउनिकेसननि माबा बेबस्था गैयामोन मुलि तुलिनि बिदिनो जोंहा रोगालाय मालाय बेवहाय अनेक खस्थ' जायोमोन ओमफ्राय थेवबो मानसिफ्रा आंखौ अननाय होनानैहाय बेवहाय जोङो मोजां सार्भिस होलांनो मोन्दों आरोखि आं सानो ओमफ्राय बे अननाया दिनैसिमबो दङ ओमफ्राय आंबो बिदिनो बे आमटेकाखौहाय आं मालाबाबो बावनो हाया बुंनो थाङोब्लाथ' बिराद चेलेन्जिंमोन सार इट वाज भेरि चेलेन्जिं बिकज मानोना बेवहाय जोङो खुनु कमिउनिकेसन गैयामोन बे समाव मटर साइकेला आंनि गंसेल'मोन थांलाय फैलाय आं बिदिनो खालामोमोन बे समाव बेबायदि दालांबो गैयामोन बिजनिजोंहाय गिदिंनांफैनांगौमोन आरो नङाब्ला ओरैहाय बारस'ना फैनांगौमोन दैज्लाङावहाय खेबसे अलमस्ट आइ वाज ड्राउनिं आं बेवहाय ओरै बारस'लांनायावहाय बिमा दैयावहाय होमब्लाबो आं जेबो बेफोरखौहाय मोनसे एडभेन्सार होननानैबो सानदों आरोखि आरो मोनसे जाहैबाय आंनि निजा मानसिफोर बेवहाय ओमफ्राय बिसोरो एकदम हेल्थआवहाय डिप्राइभमोन खुनु बेवहाय खुनु हेल्थ फेसिलिटि बिदि गैयामोन लांलाय लाबोलायनि खुनु जान बाहन बिदि गैयामोन बेयावनो थानानैहाय आङो सार्भिसखौहाय होनो मोन्दों ओमफ्राय मानसिफ्रा बेखौनो आंखौहायबो रेसपेक्ट होयो बेखौहाय जे आइ वाज वान अफ देम एन्ड देन दे वान अफ मी अके ओमफ्राय दिनैनि बे सासे सार जायादि दिनै मनिन चन्द्र ब्रह्म बिथाङा दि दिनै रिटायार जागोन दिनैनि दिनाव बेजोंहाय नोंथांनि एक्सपिरियेन्सा माबायदिमोन बे समाव जोङो साथामल'मोन बेवहाय मावग्रा सासे बोराय फार्मासिस्ट दंमोन सासे मनिन बे सुगिदारनिफ्राय आं आरोखि स' बिनि सार्भिस लामाबो आंजोंहाय लोगो स्टार्ट जादों ओमफ्राय आं थांजासे बे आंजोंहाय लोगो थाफानानैहाय बेखौ आं लोगो लादों बे जेबो लेखा फरा रोङाब्लाबो एकदम खामानियाव बिराद मोजां अबिडियेन्ट ओमफ्राय बिदिनो बियो अनेक खामानिखौबो सोलोंनो हादों जों सानैजों बे समाव स्टाफ गैयैखाय बेखौनो लाफानानै आं मावनांदोंमोन डिलिभारि माबा गासैबो सुथेनाय मानायावहाय आरोखि ओमफ्राय बेखौहाय नायनानैहाय बेखौ सोलोंनो हादों आरोखि जेब्लानाखि आं बिनिफ्राय थांदों होमब्ला बेवहाय एसे क्राइसिस जाबोदों मोनसे डाक्टारनि हेल्थ सार्भिस प्रभाइडारनि खिन्थु बियो एक्सपिरियेन्सखौ लानानैहाय बियो बेवहाय बिराद मोजां सार्भिस होदों ओमफ्राय मोनसे समावहाय बेखौ डक्टर मुनिनबो होनलायनानैहाय आं होननानै खोनादों होमब्लाबो बेखौहाय बे सार्भिसखौ बियो होनो हादों ओमफ्राय बियो गोबां बेबायदिनो मानसिफोरखौहाय बे समावहाय बियो हेल्पखौहाय होदों अब्ला आलासिफोरखौ सिनायथि होनाय आरो मान बावनायजों नैबे प्रग्रामा जागायबाय नोंथांमोना नायलांनो हासिगोन आरो दा बेनो जाबाय नै दिनैनि गाहाय आलासि मानगोनां डक्टर प्रदीप नार्जारी आरो बेजों लोगोसे नै माखासे गोबां बेयाव डक्टरफोर दं आरो हेल्थ डिपार्टमेन्टनिनो गिदिर अफिसार्सफोर बेयावहाय दङ गासैबो आलासिफोर आरो बिदिनो ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोरबो बेयाव दङ आरो बिदिनो माने गासै गिदिर गोलावफोर आरो बे आलासिफोर बेनिफ्राय आरो ओरैहाय नै माखासे गोबां बाहागो लानायफोर दङ सोरबा फोरोंगिरि सोरबा नार्स सोरबा आशा बायद' आरो सोरबा बिदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि बिसोर गोबां नै बेवहाय बाहागो लादों नै दानिया जोङो मोनसे मोसानाय नायदिनि बेनो जादों सिफुं हारिमु आफादनिफ्राय बागुरुम्बा डान्स लोगोफोर दे गोसो होनानै नायदो बिलाइ फरायनाय हाबाफारिखौ आंनो होदों दा आङो
मुस्रि मनिन चन्द्र ब्रह्म बिफा रुंसारि सुरेन ब्रह्म गामि थाइजौबारि लासो आमटेका थाना आमगुरि जिल्ला चिरां बिटिआर आसाम थावनि आमटेका आरो दिनैनि खालार যিসকলে তেখেতক বিদায় সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে ৰেডি হৈ আছে তেখেতসকলক মই অনুৰোধ জনাইছো এতিয়া আপোনালোকে आरोबाव मोनसे मोसानाय स्टुडेन्टस फ्रम GKB स्कुल आमटेका दानिया जासिगोन गोनांथार हाबाफारि भेरि इम्पर्टेन्ट दे लोगोफोर माने एबारावहाय दिनैनि स्पेशल पार्सन आयं मनिन चन्द्र ब्रह्म जाय दिनै रिटायार जागोन बिथांखौ मान बावनाय बेनो बान्था गथायनाय बेनिफ्राय नैबेवहाय नैबे आयं मनिन चन्द्र ब्रह्मनि थाखायनो माखासे बान्थाफोर लाबोदों गिफ्टफोर बिथांखौ अननायजोंहाय मान बावनायजों नैबेखौ गथायनाय जागोन नै आरो बेजों लोगोसे गोबां आर'नाइ सोनायफोर बिबार बावनायफोर खुलुमलायनाय गोजोन्थों लानाय बेजों गोबां जालांसिगोन आरो जोबनायाव आंबो जोंनि मानगोनां आयं मनिन चन्द्र ब्रह्मखौहाय जोंनि ओनसोलखौ एसे गोबाव सिबिनायनि थाखाय आंबो रोजा साबायखर बावदों आरो बेजोंनो दिनैनि नैबे भिडिअखौबो फोजोबबाय लोगोफोर आरो नोंथांमोनखौ उननि भिडिअ लोगो मोनबावगोन थाबैनो अके बाय बाय